लोगोफोर जोंनि बर'फोरनि खायसे सुबुंफोर जायफोरनि गोसोआ दुर्बलता जायफोरनाखि गुबुननि देहाखौ लबजायो बैसोरबायदि सुबुङा गुबुन हिनजाव लानानै खारनाय मानाय बेफोरबायदि खामानिया जाया नङा जायो। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आं बेखौसो बुंनो नागिरदों जे बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना सोलोंदों बेनि थाखाय आं भिडिअ बानायनाय जायाखै। आंनि भिडिअ बानायनाय उद्देश्यआ जाहैबाय मा बिथांमोना जाहैबाय मा बुजिनांगौमोन खारन बे दिनै साब्रै गथ' दंखायोमोन। साब्रै गथ' थासेयावबो दिनै बिथाङा गुबुन हिनजावखौ हाबा खालामनानै दिनै दुब्रियाव थाखोमा फैदों, रुम भारा लानानै थाखोमा फैदों। दा बेखौ दिनै मिथिनानै दिनै गामिनि मानसिफ्रा न'खरनि मानसिफ्रा नागिरनानै दिनै बेखौ रुम भारायाव मोनफैबाय आरोखि। दा बेनिखायनो जोबोद लासिंसिं जोंनि समाजावहाय जोंनि मानसिफ्रा माने हाबा जाखांनायनि उनावबो गुबुननि माने देहा सोलेरखौ माने लब जानानै माने बेबायदि गाज्रि खामानियाव आगान सुरनाया बारा गोबां मानसि दंसै, बुहुत दंसै। दा गतिके बेफोरबायदि खालामनोथ' मोना, नाथाय बैफोरबायदि सुबुंफ्रा बिदिनोखा आरोना, बिसोर जेब्लायबो गुबुननि देहा सोलेरखौ माने लबबो जायो आरो बिसोरनि साननाय हनायफ्रा जेब्लायबो माबाखा थौलेखा। बिसोरो माने खुनु मोनसे गावनि गथ'नि थाखाय सानग्रा नङा, गावनि फिसा फिसौनि थाखाय सानग्रा नङा, गावनि बिसि फिसानि थाखाय सानग्रा नङा, गावनि बिमा बिफानि मान सन्माननि थाखाय सानग्रा नङा आरोखि। आरो बेफोरबायदि सानै मानसिफ्रासो बेफोरबायदि खामानिखौ मावो। दा दिनै आं नोंथांमोननो होगोन भिडिअआ सोर, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। आङो भिडिअखौ जों फेसबुकनिफ्राय मोननाय जादों आरो ओमफ्राय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनो जाहैबाय मा, नाथाय बिसोर दिनै मिसफेयार जाजोब्बाय। उन्दै गोरलै नङा, उन्दै गोरलैबा बेलेग बाथ्रामोन, बैसो जायाखैबा बेलेग बाथ्रामोन, नाथाय बिथांमोना मिसफेयार जाबाय। गथ' साब्रै गोनांनि बिफाया दिनै बुजिनो रोङा नामा? गावनि गथ'खौसो बोसोन होनांगौ, गावनि गथ' गथायखौ फोरोंनांगौ, फेदेरनांगौ, गावनि प्रेसेसनि खोथा दङ। थ' बेफोरबायदियाव जुदि मालायनि देहाखौ लब जाबावनानै जुदि बेफोरबायदि खामानि मावनाया बेसेबां गनायजाथाव। दा बे आरो बाथ्रा। स' फैयोबा लोगोफोर नोंथांमोना आं भिडिअखौ होनोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। ini bisa dulu mana dah? जादों माने फिसा साब्रैनि बिफायानो ओमफ्राय हिनजाव गदाय लानानै रुम थाफैदोंमोन। माने गामिनि मानसियाबो दाखालि बुंखानाय हिनजावासो बबाव लाङो होननानै हिनजावा माथो न'खरनि प्रब्लेम दं, मा दं होनदों? प्रब्लेम गैया आंहा। बेसेबां सरानि न'खरमोन बिसिनाथ' गारि मिथिगौ आंखौ जाबाय होननानै लादों बियो थिखा जादों। आराय बोसोर ओमफ्राय दाखालि मोदोमाव फिसा दं, 4 मास ना थगायदों बे गैया। लाफ्लादों 3 सारि जायाखै। आं दिनै बेखौ दिबस लाबा बे मारै हाबा मोननांगौ? आजिनि थिसथाना सेकेन्ड मेरिट हाबा मोना। आनथिलास नों फैयागौ मानि मोना बे। ओमफ्राय बे दुब्रियाव हाबा लाफ्लाहैदों, बे दुब्रिनि हाबाया अनलाइनजों खालायदों। नैबे मादैया गिबिमोन आरो ओमफ्राय नैबे दा गदाय लानानै रुम थाफैदों। जोंखौ सिनायाखिसै नामा नोंलाय? बिमा बिफाखौ हिनजावखौ अबाव खारदों, गानो खालामनांगौ सुदा ज' थानो मोना। दिनै आंनि फिसाखौसो हाबा खालामदों बियो। माजों जागोन? आंनि फिसाया नों गालाङोबा जावैसो बिदि नङा। बे मालायनि न'आव नोंसोर बेबायदि खालामनो मोना। थाब ओंखारलाङाबा जावैसोआबा लागा मोनगोन गामिनि मानसि। रायजोफ्राथ' सेंग्राफ्रा फैजोबसिगोन नै दा माबा मोनसे जाबाय।